जोंनि रांखान्थि अबस्थाखौ थिग खालामनांगौनि जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ थिग खालामनांगौनि न'खर अबस्थाखौ थिग खालामनांगौनि थाखाय दिनै नोंथांमोना बे फारसेबो नाजागोन दा रांखान्थिनि बाथ्रा बुङोबा जोङो दिनैहाय बेवहाय गोबां थासारि आरो गोबां थासारि गोबां खामानि मावनानै जाग्रा गोजौ गोबां थाखोनि बेवहाय सुबुं दङ जोङो दिनै लेबार मावनायनिफ्राय हमनानै फालांगि मावनायनिफ्राय हमनानै आबाद मावनायनिफ्राय हमनानै गुबुन गुबुन प्रफेसननि खामानि मावनायनिफ्राय हमनानै दिनै गावनि रांखान्थिनि अबस्थाखौ थिग खालामनो थाखाय गोबां थासारिजों जोङो मोगा मोगि जानांगौ बे फारसेबो हयथ' समबारि थासारिखौ नोंथांमोना आरो बे जोंनिफ्राय सांग्रां जानानै बै फारसे आवगायलांनो जाहाथे जोंनि थाखोआव जोंनि खामानि मावाबानो बयबो आवगायलांनांगोन मानोना समा जोंखौ नेनानै थाया बे फारसे बयबो सांग्रां जागोन जाहाथे बै बेमारजों गासैबो जोंनि ससियेल सिस्टेमानो जाहाथे गब्रायनानै जों जाहाथे अलखदाव जों गोग्लैया बे फारसे बयबो सांग्रां जागोन बेजों लोगोसे साननांगौ बाथ्राया जोंनि इयुन दानायनि बाथ्रा जोंनि गथ' गथायखौ लेखा फोरोंनाय दिनैहाय बे थासारि बे थासारिखौ नायोबा जोंनि समाज आरो जोङो दिनैहाय गोबां साननांगौ लागा मानोना जोंफोरबायदि हारिया दिनैनि थासारियाव जिफोर बे सोलोंथाइ बिथिंनि बाथ्रा जोङो सावरायनांगौबा जोङो गोबां दिनै साननांगोन मानोना जों दिनैहाय गुबुन जौगाखां हारिफ्रा जौगाखां न'खरफ्रा दिनैहाय डिजिटेलनि मुगाजों दिनै खाब जादों आरो डिजिटेलनि मुगाजों खाब जानायनि थाखाय बिथांमोननि गथ' गथायनि दिनै लेखा फरायनायाबो लेखा फोरोंनायाबो दिनै थाबथानानै थायाखै नाथाय जोंनि गोरिब गुन्द्रानि दिनै न'खरफोरनि जि अबस्था बे अबस्थाखौ नायोब्ला जोंहा बै सिस्टेमजों खारनांगौआव जोंनि सोलोंथाइ फारसे गोबां दिनै गोग्लैसोनाय थासारिखौ जों नुदों नाथाय बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै नोंथांमोना हयथ' बिनिफ्राय बारग'नो थाखायबो दिनै नोंथांमोना गोबां राहा लामाखौ लागोन आङो बेखौ खावलायदों बेवहाय सिस्टेम मथे दिनै गभर्नमेन्टआ 9-10 बिदि गोजौनि दिनै थाखो जागायनायखौ थांनाय 21 तारिखनिफ्राय जागायबाय दा बेवहाय हयथ' दासो जागायनाय अबस्था नाथाय फारसेथिं बिनि गाहायनि जिफोर थाखोफोर बियो माब्ला जागायगोन बेखौ जों जेबो बुंनो हाया दा बिनि थाखाय जोंनि थाखाय बिराद साननांगौ लागा दा बेवहाय जाहाथे नोंथांमोना बिमा बिफायाबो सांग्रां जागोन आरो बेवहायनो आङो खावलायनो लुबैदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा लकडाउन जाजेननायनिफ्राय जोङो गाहाय थाखोनि गथ'फोरखौ लोगो हमनो हायाखैब्लाबो थाखो 9निफ्राय लानानै गामि गामि जोङो गथ' फरायसाफोरखौ जोङो लोगो हमदों स्पेसियेलि थाखो 9 आरो 10खौ जोङो लोगो हमदों गेजेराव गोबांथार